बिदि नुवाखै नायनो हा मोनदो जनाला ओइ खुलुमबायलै लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय ओमफ्राय दिनैहाय ना खैजोमा हानदो आरो बिराद सान्दुंबो गोसा जादों ओमफ्राय गोलोमखाव गोलोमसि खैजोमा हानदों आरो न'नि थाइजौ बिफाङावनो बिराद खैजोमा दं आरोना खैजोमा बाहा ओमफ्राय बेखौनो एसे हाननानै एवला एसे जानोसै आरोना मा खालामनोसैलै ना बैसागो बोथोरनि एसे खैजोमा बिदैफोरखौ मोनजालायबा मोजां नाङो आरोना जोंनियाथ' गामियारि नालाय ओंखायनो जोंथ' नोगोरारि नङाना ओंखायनो हाग्रानि जि एम्फौ एनला मोनो बेफोरखौ गासिखौबो जाजोबोलै जों लोगोफोर खैजोमा जायोना जाया नोंसोर एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरलै जों खैजोमा हानदों नै रानियाबो बिराद बेस्थ' आरोना बिथिं खैजोमा हाननायावहा मा मोनसे नङा मासे खैजोमाखौ मासे होननानै बुङो मोनसे नङा बिथिं नाय हेल' बुंदो हेल' हाय जा बिमना मोनदो जाबाय है थाथो आरो हमसै दे आं हाननोसै हमफाय सासेया खैजोमा हानदो जोंनिया खैजोमाखौ बिदि हानो दान्दा फिसाजों रानि दान्दा फिसाजों है नोंसोरलाय मा खैजोमा गिहलै फै खैजोमा जेबो खालामनो हायाब्रा नै जोंहानि रानिया ना ओरैबायदि खैजोमा जानो मोजां मोनो आरोना बिराद मोजां मोनखायो ना मालै मा खैजोमा बाहा खालामदोंब्रा इसिम हाबलांबाय ओइ जोंहा रानिया नै एकदम खैजोमा गियो नोंसोर खैजोमाखौनो बिफां सायावलै लोगोफोर बिराद गोजौ आरोना दान्दायाहाय बिराद खासथि जादों हाननो हाया ओमफ्राय बेयाव उखुमबो नांथाबाय जोंहानि थिङाव ओमफ्राय मानैसो मोनबाय नै मानैसो मोनबाय थैबाय मानैसो मोनबाय जोंहा रानिया खस्थ' खालामदों आरोना बिराद खस्थ' खालामदों आरोना मानोना जाथारनांगोन ना लोगोफोर नोंथांमोनथिं खैजोमा मोनो ना मोना बेफोरबायदि एसे जागारनांगौलै बैसागो बोथोरावहा लोगोफोर बैसागो बोथोराव माने खैजोमा जानो मोनाबा मोजां नाङालै सानसे खेबसेब्लाबो मोनजाथारनांगौ आरोना जोंनि गामियारि नालाय ओंखायनो आरोना रानि हमदो बिथिं मोखां जा माबायदि नुदों नोंखौलाय बै गोजौनिया हानना होनोसै आं बेखौ जानाय नंला मासे मोनना खननांगोन आरोना अरजानानै अरदों माथो खैजोमा प्लास्टिकआव अरसि जाजोब्बायलै लोगोफोर माहा मानखोलांबायलै खैजोमाफोरा जाथारनालै ओरैसो खालामना लानांसिगोन लंपेन्टफोरखौ र' खैजोमा हानदों लोगोफोर जोंहा मिस्टारा बिराद खस्थ'लै लोगोफोर थेवबो मा खालामना बैसागु बोथोराव अरजानो मोनाबा गाहाम मोनालै खैजोमानि ना रानि आंखौलाय मानो नायबाय थादों नोङो मिथिना नंगौ दे हानदो हाननोसै दा हानसै दे जायाखै बोदो हानदो हाया बिथाङा ओरैनो हाया बियो बोदो मोजां ला
tunggu, andai. Ada. Mana labu? Oh. Labu. Tunggu. Labu deh. Mana sudah? Labu. Diข้างหน้า hả? Hay. Berat dong kayak. Ayuy. Sana betul. Berai thon, nâng dừng hàng dừng, mơ sang lò con. Logofer. Dong kayak. Nó ra như nhá. Ih, rak khơi jamar na logofer. जोंनिया हैना खैजेमानि जोलैया ना मोजाङानो नै बिराद गिदिर जाखाबाय आरो ना हरखा हरसि जाजोब्बायलै गाखोजोब्बाय गोजौ गाहाय बहाबा है जाथारालै हासिबखो हायदै दे सिरिना हो बेफोरखौ खन सिरिनायफोरखौ खन होबायलै नै लोगोफोर नै एकदम खैजोमा बाहार ना जोंनिया नै एकदम बुरजा मोनखाथारदो है जाया जुता गानबाबो जायालै बेयाव जुतानि माबा नङा बे खैजोमा मालै मा जादों खैजोमाया होसोदों रानिया ना नै सौथि जाबावनो खैजेमा है जालालै आं गामसा गानना फैनोसै है साला र' नै लोगोफोर बैसागो बोथोरनि बिदि खैजेमा मोनजायाबा जायालै बहाथो जों बायनानै जानो हानोलै हानानै जानांसिगोन आरो न'निखौनो नै बोना हो औ खैजेमालै लोगोफोर खैजेमा बोना हो हम नायनो ओरै थिखानाय गसंनाय नों बिथिं नायनो बिथिं ओइथिं नुवाखै गोजौ थिखां नुवाखै बहाथो र' ओइनो र' मोजां हमनाय गासै फट' थिखांनि फट' wah awur mana mah lagi far nih full body jota kan nalan sih sama nih punya nain sih na ada nih ang jota lah udah nih jota le lagi far batau kompani sih lah udah na kau cuma anda kah oh buri kasih oh homdo kau cuma kau homdo lagi far jota ya sama nih punya nain sih na homdo iya jota kan namanya kau nih jota kan namanya kau nih jota sih ngap apa le Jangan nong lalai. Oh. Lei kan kabayangnya. Simsani. Masa lagi. Hom. Lebih geli jebak mata. Lei. Malah खैजेमा होनोमोन मानि फैदो ओमफ्राय नै खैजेमाया मानबायखांजोब्बाय न' जोंनिया बिदि बासिनांगोन आरोना बिदि खालामनांगोन नै जानाय नंलालै गाखोजोब्बाय नै गोजौआव जालायला आरो माहाय गोजानाव थांब गोजाननिफ्राय होखार खैजेमाखौ सासेया नै लोगोफोर बाल्थिंसो मोनखाबाय आंना
साला खैजेमाखो नै बाल्थिंसे मोनखाबाय ओइ मालै नोंसोर मेंबाय नै आंथ' लाबोखाबाय नै ओइ मोनखाबाय बाल्थिंसे मेंबाय अरजाबाय इसे अरगासिनो आंखो लोगोफोर खैजेमा खैजेमा हानग्राफ्रा बा नै खैजेमा हानग्राफ्रा नै खैजेमा रानि र' आरो दंबावोलै नै बिफां गोजौ आरो दंबावो थाइजौ बिफां आरोना बिराद गोजौ आरो जोंहानि न'निफ्राय नै बिराद गोजौ आरोना ओइ नै बेफोर जायाखै जादो हानदो बे बाहासेखौ लाबो मा गिदो खैजेमाखो गिदो जायाखैलै बियो दे ना दे गिदो खैजेमाखौनो गिदो हाबाव हागोन मा दोङो दंमारो आच्छा दङ ना दोङो हायनाय देखा आयै ओइ आखाइ मोनजों हम रेड पेन लायो गाखोनायानो गोलैबा मा जागोन जों दाङालै फाइनालि लोगोफोर जोंनिया खैजेमा भाजिया नै जाथारबाय नै वाव टेस्टि जाथारबाय ना गोथाव ना रानि हा नै खैजेमा एवखावलायबाय जोंना दे एवदो औ नै लोगोफोर जोंना खैजेमाया नै वाव टेस्टि बिराद मोदोमखावजोब्बाय माथो नै गोथाव जाथारगोलै नै आरो खैजेमाया मा जायोलै लोगोफोर एसे कमेन्ट खालामना खोथा हरदो ना खैजेमाया मा जायो मा जायो खैजेमाया जोंहानि रानिया एवगासिनो दं खैजेमा बिदै नै बिराद फेभराइटथार ना बैसागोनि सिगाङाव आंनि थाखाय नै एवखावबाय जों जालाजासै जानोसै बिराद अरजाबायबो लोगोफोर नै जोंनिया बिमा रानिया एवबाय जाखावनोसै गुबुना बुंनाय बायदि आंबो बुंनोसै मलनो जानोसै आरोना मलनो जानोसै आरोना नै खैजेमा मोनथारबाय जोबथायाव ना जोङो नै बेफोरबायदि लाइ बिलाइयाव जानोसै आरोना नै जाग्राफोरा मेल्ला बजार नै मेल्ला बिराद गोथाव जाबायलै मल जानोसै जोंबो आरो लोगोफोर भिडिअखौ जानायजोंनो फोजोबनोसै आरोना टेस्टि बिराद मजालै गोथावथार टेस्टि खैजेमा नै मजालै मजा